गिबि सिगाङाव जोंनि गोजौसिनथारनि आफा इसोरखौनो हामबायग्रोदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसोनिफ्राय अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे गोथार सानाव जों दिनैहाय इसोरनि गुसुं मोनसे आयदानि सायाव जोङो सावरायलायनि। बेनो जाहैबाय इसोरनि बोर, जायखौनाखि जों दिनैहाय जिबनाव नागिरगासिनो थायोना, बोर मोननो थाखाय इसोरनिफ्राय बेबायदि आशीर्बादखौ मोननो थाखाय जों नागिरबाय थायो। बेनिखायनो बे गुसुं आयदानि सायाव जों दिनैहाय सावरायलायनि। गिबियावनो जों बेखौहाय मिथिनानै लाग्रोनांगोन, जों जेब्ला इसोरनिफ्राय बोरखौ मोननो थाखाय जों जुजिगोन बा इसोरनिफ्राय बोर मोननो थाखाय जोङो आवगायलांगोन, अब्ला इसोरनि माखासे बोसोनफोरखौ, माखासे हुकुमफोरखौ जों मानिनानै जोङो सोलिलांनो हाग्रोनांगोन। जों दिनै इसोरनि थिननाय बायदि जों सोलियालासिनो, इसोरनि हुकुम बायदि जों थाङालासिनो इसोरनिफ्राय जों बोरखौ, आशीर्बादखौ मोननो थाखाय जोङो नागिरबाय थायो, नाथाय जों इसोरनिफ्राय मोननो थाङाना। बेनिखायनो गिबियाव जों बेखौ गोसो होनो नांगोन, इसोरनि हुकुमा जोंखौ मा थिनदों, इसोरनि गाहाम बाथ्राया जोंनि सायाव मा फोरमायदों, जों बेखौ जों सोलोंग्रोनानै लानो नांगोन। अब्ला जों फैदो दिनैनि गाहाय आयदासिम। जों थांनायनि सिगां आं मोननैसो खोथा नोंथांमोनखौ बे समाव बुंग्रोनो सानबाय। जों दिनैहाय इसोरनिफ्राय जों गोबां बोरफोरखौ नागिरो, जों मोनोबो, नाथाय बे बोरफोरखौ जों बाहायनो रोङा। दिनै नोंथाङा आरो आं, जों साननानै नायगोन, गावखौनो गाव जोङो माबा मोनसे खामानि मावनो थाङो, जों सानो, नाथाय जोंनि जिबनाव जाफुंनायखौ जों मोननो हाया। नोंथाङा माब्लाबा नोंथांनि खामानि मावनो थांनायनि सिगां नों इसोरनो बे खामानिखौ गथायफेरदोंना? नोंथाङा जिबनाव दिनै साननानै नाय, नोंथाङा दिनै नोंनि जिबनाव सोंलु खालामनानै नाय, आं माबा मोनसे थांखि लादों खामानिखौ मावनो, आं इसोरनो सिगाङाव गथायग्रोदोंना? जोंना बिदि नङा। आंनि थांखिया जेब्ला जाफुंगोन अब्लासो आं इसोरनो मिथिहोगोन बा इसोरनो दान होगोन। जोंनि साननाया बेबायदि ना, आंनि साननाया जाफुंखांनायनि उनावसो आं इसोरखौ बाख्नायगोन। जोंनि साननाया बेबायदि उल्था। नाथाय जों मा जानांगौ, जों मावनो थांनायनि सिगां जों इसोरनि महिमाखौ जों बाख्नायग्रोनो रोंनांगोन, अब्लासो जों इसोरनिफ्राय बोरखौ मोननो हागोन। इसोरनि थिननाय बायदि, इसोरनि हुकुम बायदि जों सोलिलांग्रोनो हानांगोन, अब्लासो जोंनि जिबनाव जोंनि साननायफ्रा, जोंनि मावनायफ्राव इसोरा गावनि आशीर्बादखौ दोनगोन। बेनिखायनो बे आशीर्बादा माबायदि, जों बेवहाय दिनै जों एसे सावरायनि। जेब्लानाखि इसोरनि आशीर्बादा नोंथांनि जिबनाव थागोन, नोंथांनि गासै खामानिफ्रानो, नोंथांनि आगानफ्रोमबो जिउआव दावगानायाव गोजोननाय आरो सान्थि, लोगोसे देरहासानाय आरो रंजानायखौ नों मोननो हागोन। बेनिखायनो बोसोन बिजाबनि 6 बालाबनि 3 सिरियाव जोंखौ इसोरा मा बुंदों, जों बेखौहाय जों नायनि। बेयाव बेबायदि लिरदों, नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो, अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन होनना बुंदों। जों दिनै गोबां खामानि मावनो थाङो, नाथाय जोंनि खामानिफ्रा मा जायो, जाफुंनायखौ जों मोननो हाया। जोंनि जिबनाव जों देरहानायखौ मोननो हाया। नाथाय बाइबेलाव जोंखौ रोखा बुंदों, नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो, अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन होनना बुंदों। बेसे गिदिर बाथ्रा इसोरनि नैबेयावहाय जों मोननो हादों ना। जोंनि साननाय मानिखौ इसोरनो गथायनांगौनो, जोंनि मावनो लानाय मानिखौ जों इसोरनो गथायनांगौ, अब्लानो नोंथांनि बे खामानिफ्रा जाफुंसार देरहासारनायखौ जों मोननो हायो। अनलायग्रा लोगोफोर, अब्ला जोङो दिनै इसोरनिफ्राय बोरखौ मोननो थांनायनि सिगां जोंनि खामानिफ्रा मा, इसोरनि हुकुमफोरखौ मानिनाय ना, इसोरनि थिननाय बायदि जोङो जिबनाव जों सोलिलांनाय। जोङो गाज्रियाव थाङालासिनो जों जुदि जोंनि जिबनखौ इसोरनि थिननाय बायदि मोजां लामाजों जों दैदेनलाङोब्ला, निस्सय जोंनि साननायफ्राव इसोरनि आशीर्बादा थागोन, जोंनि हास्थायनायफ्राव इसोरनि आशीर्बादनि गेजेरजों सुफुंजानाया नुजाथिगोन। बेनिखायनो जों आरोबाव मोनसे बाइबेल सिरि बे समाव जों नायबावनि। एक्सोडास 23 चेप्टारनि 25 भार्स, ओंखारलांनायनि 23 बालाबनि 25 सिरियाव जोंखौ बेबायदि बुंदों, नोंसोरो गावसोरनि फोरबो इसोरखौ खुलुमब्ला नोंसोरनि ओंखाम आरो दैनि सायाव आङो बोर होगोन आरो रगफोरखौ नोंसोरनिफ्राय गोजान खालामगोन। इसोर बाख्नाय जाथों बे रावनि थाखाय। बेयाव जोंखौ बाइबेलाव एसेबां मोजां राव जोंखौ बुंदों, नोंसोरो गावसोरनि फोरबो इसोरखौ खुलुमब्ला, जों इसोरखौ मानियोब्ला, इसोरनि थिननाय बायदि जों थाबायोब्ला, नोंसोरनि ओंखाम आरो दैनि सायाव आङो बोर होगोन। प्रेज द लर्ड। जोंनि जिबनाव जों थांनानै थानो थाखाय, जोंनि थांनानै थानायखौहाय गोरलै खालामनो थाखाय, सरल खालामनो थाखाय जों गोबां खामानिफोर मावनांगौ जायो, गोबां सैनांगौ फैयो। मानि थाखाय? जोंनि जिबनाव जों थांनानै थानो थाखाय, जोंनि जिबनखौ जों फोथांनानै लाखिनो थाखाय।
बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर बाइबेलाव जोंखौ मा होनदों नोंसोरनि ओंखाम आरो दैनि सायाव आङो बोर होगोन जों जेब्ला इसोरनियाव नांथाबना थायोना जोङो जोंनि फोरबो इसोरखौ फोरबो जिसुखौ जोङो मानियोब्ला खुलुमोब्ला जोंनि बे ओंखाम आरो दैनि सायाव इसोरा जोंनो बोर होयो होनना बुंदों आरो रगफोरखौ नोंसोरनिफ्राय गोजान खालामगोन जोंनि जिबनाव जानाय गोबां बेरामफोरखौ इसोरा सोखागोन होनना बुंदों गोजान खालामो नोंथांनि जिबनाव दुखु जारला सैनांनाय आरो निदान खैफोद फैब्लाबो फोरबोआ दिनै गोजान खालामगोन होनना बुंदों अनलायग्रा लोगोफोर अब्ला जों दिनै इसोरनिफ्राय जुदि बोर मोननो गोनांब्ला जों इसोरखौहाय मा खालामनो रोंनांगोन जों मान होनो रोंनांगोन जों खुलुमनो रोंनांगोन जों बाख्नायनो रोंनांगोन अब्ला नोंथांनि जिबनाव इसोरनि आशीर्बाद अननाय आरो बोरखौ नोङो मोननो हागोन नोंथांनि जिबनाव साननायफ्रा देरहासारनो हागोन जों बेखौ दिनैहाय सोलोंनि बेनिखायनो बाइबेलाव जोंखौ बुंनाय बायदि नोङो फोरबो इसोरखौ खुलुम अब्लानो नोंसोरनि ओंखाम आरो दैयाव जोंनि थांनानै थानाय जिबनाव बे जोबनो गैयै बोरखौ होगोन होननानै बाइबेलाव जोंखौ रोखा खावलायदों बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर जों दिनैहाय सोलोंनि इसोरनिफ्राय बे मोजांथार बोरखौ जों मोननो लुबैदोंब्ला जों इसोरनि फल'वार जाबायब्ला इसोरनि उन उन जों जुदि थाबायग्रा जाबायब्ला फोरबो इसोरनि थिननाय हुकुम बायदि जों सोलिनांगोन जों गावजों गाव अनलायनो नांगोन अब्लासो जोंनि जिबनाव जों बे इसोरनिफ्राय मोननांगौ बोरखौ जोंनि जिबनाव गोजोननायखौ सान्तिखौ आरो रंजानायखौ मोननो हागोन आं मिजिंथिदों बेनिखायनो दिनैनि बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायदों जोंनि जिबनाव जोङो इसोरनिफ्राय मोननांगौ बोरखौ जों जुदि मोननोब्ला इसोरनि फोरोंनाय हुकुमफोरखौ जों मानिनो नांगोन जोङो अनलायनानै थानो नांगोन आरो जों फोरबो इसोरखौ जों खुलुमनो नांगोन जों बाख्नायनो नांगोन बिनि महिमा रोजाबनो नांगोन अब्लानो नोंथांनि जिबनाव आंनि जिबनाव इसोरनिफ्राय बोर मोनगोन जोंनि साननायफ्रा जाफुंगोन जोंनि हास्थायनाय लामायाव इसोरा जोबनो गैयै बोरखौ होगोन आं दिनैनि बे गाहाम बाथ्राखौ बेखिनियावनो दोनथ'बाय जों गुसुङै आरज खालामो हालेलुया गोथां अनखौ इसोर आफा नों आफाखौ बे समाव हामबाय होदों नोंनि गिदिरथार अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ जोंनो होबाय बे गाहाम बाथ्रा सावरायनो थाखाय बे गुसुं रावनि गेजेरजों नोंनि जोबनो गैयै आशीर्बादखौ जोंनो होबाय जों फोथायदों फोरबो आफा दाना बे समाव जों सोलोंदों फोरबो आफा नोंनि जे आशीर्बाद आरो बोरखौ मोननो थाखाय जोंनि जिबनाव गोबांथार दिनै मावनांगौ दं फोरबो आफा नोंनि थिननाय बायदि नोंनि फोरोंनाय बायदि नोंनि हुकुमफोरखौ जों मानिनांगौ जोंनि जिबनाव गोबां दं बेनिखायनो जोङो दिनै संसाराव मानसि जानायखाय पापि जानायखाय फोरबो आफा सैताननि गोबां आनजादफोराव जों गोग्लैयो बे आनजादफोराव जों सौसिनानै देरहालांनो हायो नोंनि अननाय फोरोंनाय आरो बाइक बायदि जोंनि जिबनखौ दैदेनलांनो हानाय बायदि नोंनि जोबनो गैयै बोर आरो आशीर्बादखौ होफ्लायदों फोरबो आफा संसाराव जों जेसेबां सम जों थांनानै थागोन नोंनि अननाय बायदि नोंनि लामा बायदि जों गावखौहाय दैदेनलांनो हानाय बायदि जोंनि जिबनाव थांनानै नोंनि जोबनो गैयै बोर आरो आशीर्बाद लोगोसे अननायखौ होदों फोरबो आफा दानि समाव गथ'जों जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायबाय बिथांमोननि जिबनाव दिनैहाय गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ होनायजों नोंनि बोरखौ बिसोरनि सायाव लुफावनानै होदों फोरबो आफा बिसोरनि साननाय बिसोरनि मावनो लानाय गासै खामानिफोरखौ नोंथांनियाव गथायदों गासैखौबो देरहानायनि लामायाव जों नोंनि आशीर्बादनि गेजेरजों बिसोर जाफुंहोनो हायो गोजोननाय आरो सान्तिखौ जिउआव लानायजों नोंखौ दाव दाव खालामनो हानाय बायदि बिथांमोननि जिबनाव थानानै जोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ होफ्लायदों बे गुसुं आरो सासेबाफोरा ख्रिस्ट'खौ जिसुनि बिबार आमेन गोजोनथोंसै नोंथांमोनखौ आंनि बे हाबाफारियाव जागायनायनिफ्राय जोबजासे थानायनि थाखाय फोरबो इसोरनि मुङाव आं आरोबाव गोजोननाय हरबावबाय आरो आं नोंथांमोनखौ बे समाव खावलायबावदों सोरबाफोर बिदि आरजनि खावलायनायफोर टेस्टिमनिफोर आरो माबा मोनसे इसोरखौ लानानैहाय बाख्नायनायनि हाबाफारि दङब्ला नोंथांमोना रेकर्ड खालामनानै आंनिसिम वाट्सएपआव हरनो हागोन आं पाब्लिश खालामगोन गोजोनथोंसै